So hello everyone, welcome back to SAI vlogs. दा आङो साइ स्टेडियामाव दंफैयो आरोना गाबोनाय खेलाया ओंखायनो दिनै नायस्रा फैबाय एसे मानो होनबा जोङो टिकेटबो लायाखै नालाय ओंखायनो गाबोन हाबनो मोनगोन मोनैनि खोथा दं नालाय ओंखायनो दिनै एसे फैखाबाय आङो टिकेटखौ थारमाने लायनो हायासै जोङो मानो होनबा मानसिफ्रानो हुलुस थुलुस गावजों गाव सिख'लायनाय जालायदोंनो ओंखायनो जोङो लायासै बिजिरखायावलाय बहा मालायफ्रानो सिख'लायनाय जादोंबा जों बहा मोनबावनो होननानै दा ओंखायनो टिकेटखौ लायनो हायासै नालाय गाबोनबा जों फैनो मोनगोन ना मोनला हाबनो मोनगोन ना मोनला गाबोन खेबनो मोननाय नङा नालाय ओंखायनो नोंथांमोननोबो एसे देखायथावथाव जायगाफोरखौ ओंखायनो दिनै भिडिअ खालामफैबाय आरोना सानसे सिगां दा नायनो हागोन नै बिराद खालि एसे मानसिफोर बेरायफैदों आरोना जाय साफा सानै नायनो टिकेट मोनैफ्रा दुखु जोंफ्रा मालाय टिकेट गोनांफ्रा सुखु ओरै नायनो हागोन नै जायगाफोरखौ मालायनि बेफोराव आराम जिरायफैनानै गाबोन बैहाय गेलेनायखौ नायहरलायथारसै ओमफ्राय जोंहा गेटनिफ्राय गल' गथ' हाबनो मोनगोन ना मोना बर' गथ' जानोसै आरोना दा नैबे 50 थाखा खरियानो ना मानि जाखो आं मिथिला टिकेटफोरनि प्राइसखौबो मिथिया नालाय अखाबो फिसा थाइफेरगासिनो नै नोंथांमोना नुना नुवाखै नै नायनो हागोन स्न'फल बायदि नुलायदों आरोना जिखुनु बे लाइटजों बरिया नुदों ओमफ्राय जोङो हरैथिं एसे साजायनाय आइसक्रिमबो दङ बैहाय आइसक्रिम गिदिर जात दा बेखौबो देखायहैगोन आरो दा जोङो बेयाव एसे गाखोफैनाय नायबाय आरो गाखोफैनाय नायखाबाय एसे दा जोङो मैया दाखालिहायबो आं फैखादोंमोन आरो दाखालिहायबो नैबेफोर साजायनायखौ नायनो फैदोंमोन आङो बेयाव साजायनायाव होनबा नैबेयाव हाबनो मोनोमोन दा दिनै हाबोआखै आरोना हनै भलेन्टियारफोर दङ ओंखायनो दिनै गोजौनिफ्रायनो खेबहरनांबाय ओंखायनो आङो माबा दाखालिफोरनि फुटेजखौनो माखासे होनानै होनसै आरो माथो अखाया बारासो जाबाय हाबाब नै अखाया बारा जाबाय अखाया बारा हाबाय गाइस अखाया बारा हाबाय जों दा थांसै आरोना बेनिफ्राय फैदो ओंखारलांसै अखाया बारा जाबाय फ्रन्ट केमेराजों खेबनायखाय बारा मोजां नुवासै आरो फ्रन्ट केमेराजों खेबनांबाय आं ओरैनि बारा एक्सपिरियेन्स गैया आरो ओरैनि उल्था लानायनि बारा एक्सपिरियेन्स गैया वाव टयलेटफ्रा नै देन्जारसो टयलेटाबो दामिथार आय' उवालजोबसो बाव जिरायग्रायाबो खिनो ओंखारदोंबा बावल' हाबो आरोना लन्दननिफ्राय अर्डार खालामनाय ना लन्दननिफ्रायसो बे मैया दाखालि हेलिकप्टार गंनै गंथाम 8 खान गोजों बिरबोनाया नैबे फायखानाखौ लाबोदोंमोन दोनफैबाय फायखानायाबो उवालजोबसो बाव हनै आरामसे खिनो हागोन जायै लोङै नैबे हासुग्रा फायखाना आरोना सोरबाफोर आन्दायोबा नै बे माबानि गेलारिनि उनाव बेयाव हासुफैबानो जाबाय ओमफ्राय नैबे लेडिसनि ओमफ्राय नैबे माबानि जेन्ट्सनि जायाखै बानायनाया मानो होनबा खाथिद्राय जादों हौवा हिन्जावनि हौवाफोरनिखौ हरै हिन्जावफोरनिखौ ओरै बेफोरदिसो खालामनांगौमोन थ' जों दा गोजौआव थांसै आरोना एसे देखायनो गोजौनिफ्राय फुटेजफ्राव माबायदि फैयोना नै नानि आरो बायदि दुस्थ' गोजौआवल' गाखोनो लेंबाय थायो बिबैया थांलाय फैलाय खालामबोनांगासिनो आखाइया जाबावासो बिबैना दुस्थ' मामा थ' जोङो गाहायाव ओंखारलांसै आरोना गोजौआव थाबाय थाना मा मोनबावनो बैसोर माखासे जाय गोजौआव दं बिसोरखौ हर थालांसिगोन बायदिसो मोनखाबाय आङो बिसोर हर थालांगासिगोन ना बिसोरो मानो होनबा गाबोनहाय जायगा मोननाय नङा टिकेट गैयाना ओंखायनो बिसोरो बावनो थाखासिगोन आरो गाबोनसो रानजासिम बावनो उन्दुगोननो ओमफ्राय गाबोनहाय बैहायल' चेकिं खालामसै मालाय बेनिफ्राय आराम नायसै गाबोनहाय ओंखायनो ओंखारलानो बिसोरो जोंहा उन्दुनो ओंखारोलै बेयाव जानाय नङा थाम्फै हरगोन ओंखायनो थांफिनसै आरोना जोङो स्टार गथ'आ नै बेरायफैनो मोननानै स्टार गथ'आ स्टार गथ' मोननैल' होबावदों बैसोर होबावाखै हनै खारलांबायसो गथ'आ Oh.
नै थांलाथ' बिसोर फै बिसोर नङा आलदासो बिसोर फै दै गनाय नायथो दै गनाय ओहो नै होबावबाय ए होआखै बेनो बारा जादों बेनो नै होदो खम बारा होदो जायो औ बेरा बुरजा सानसे जायो आइसक्रिमसो सिनेमा सोर नायनो नायफैनो हागोन मुभि आयौ नै जोंहा बेरायफैदों लाइटखौनो मोनसे लुदों दिनै नायनो हागोन मानसिफ्रा नोगोर फैखादों दा बेरायफैदों ओरैनो नै आइसक्रिमा नायनो हागोन गाइस जेरै बरिया नोंथांमोना नायनो हागोन आरोना आंनि उनाव नै आइसक्रिम दं आइसक्रिम गिदिर वाटार फाउन्टेन ना मा होनो आइसक्रिमाव वाटार फाउन्टेन दंखायो नायनो हागोन साइसथा आइसक्रिमा बरिया बेखौ खेला जोब्बा लांनांगोनलै मोनगोन ना मोनाखै लांनायसो गोसोखांखायो नामा लांजोबनो लुगैयो आं बै साजायनायफोरखौथ' लांजोबनांगोन मोननाङोबा ना आर्मिफ्रासो हेलिकप्टारजों लांफाफिनजोबगोनथाय दा नै खानायाबो सिजोबथारबाय आंना जालालै थांनांसिगोन थ' बुंबासो मोनसिगोन आयौ नै गाइस नायनो हागोन देनजार साइज साजायखाबाय आरोना आयौ बिफां गोजा साइज नुदों नै वाव ग्रिन लाइट होनायखाय मोजां नुखादों साजायजोब्बाय नैखौ जोङो माबाबा बे प्रग्रामा जोबखांबा खेला जोबखांबा नैबेखौ लानानै थांगोन जों साजायनायखौ गोबां फैदों मानसिफोर बयबो फटक इन्सटाग्राम फेसबुक इउटुब जेराव नुला जोबथारसिगोन बयखौबो मोजां खालामदों जायगाफोरखौ नायनो हागोन गाबोननिफ्रायबा हाबनो मोनगोन ना मोनला ओंखायनो खेबस्रा फैखाबाय जोङो जोंथ' टिकेट बायखायाखै नालाय The next morning. नै हेलिकप्टार नायग्राया फाइटार नायग्राया जोंना जमगासिनो दा फैया ओमफ्राय नै जेट फाइटार जमदोंमोन आरोना दाबो फैया ओमफ्राय एक्साइटेडआनो हालायलांला हास्लाबाखै दहाय एथ'बां खरा नालाय ओंखायनो हास्लाबलायाखै बारबायला आंथ' दिनैसो नुफेरदों बिदि जेट फाइटारखौ थारमाने नुनाया फैनाया फैबाय थायो ओमफ्राय बिदि एथ'बां खाथि माबाजों फैयामोन आरोना नै बिसोरनो फैदों बे औवानि थिल' गोजौसिननो गंब्रै फैदों आरोना खेबसेनो आयौ मानसिया हेलिकप्टार फैनो हागोन बिदिनो बार'खान जाबायना औ नयखान जाबाय एम्फौसो नुहुरबाय एम्फौ
डेन्जार नुयोना आयं बै उखुन्दै माबानायाव बाहायजोबसिगोन सासे हरै ओंखारहैनो मोनबायबो औ ओइलाय ओमफ्राय माखासे बेसेबां मोनब्रै दंबावो नामा फुरनफोर हैला गोजौआव मेरला दं